गोदान बोसोर रंजालि बैसागुआव गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। बाक्सा जिल्लानि हजुआयाव थानाय MK TVSआ बाइक आरो स्कुटिखौ खम रांनि बेसेनाव लानानै फैदों मोजां अफार। नंगौ, गोदान बोसोर रंजालि बैसागु फालिथायाव बयनिबो साननायखौ जाफुंसार होनो गोबां अफारनि गेजेरजों एबा गोबां ल' डाउन पेमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो लानानै फैदों गेदेर अफार। नोंथाङा ल' डाउन पेमेन्टनि गेजेरजों बे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोआव लानो हागोन गोदान बाइक आरो स्कुटि। बिनि अनगायैबो नोंथांमोना बेसेन नाङि सीट कभार, हेलमेट आरो गुबुन मुवाफोर मोनफानो हागोन। बिनिखायनो नोंथाङा ल' डाउन पेमेन्टनि गेजेरजों बाइक आरो स्कुटि लानो सानदोंब्ला नैबे 9954083917 एबा 9101518116 होखानाय जानबुं नम्बरजों थोंजों बाक्सा जिल्लानि हजुआयाव थानाय MK TVSआव आबुङै खौरां लानो हागोन। नमस्कार ग्रहण करिब। रंगाली बिहु आगंतुक रंगाली बिहु और पवित्र ईदर सकलोके शुभेच्छा ज्ञापन करिछु। रंगाली बिहु और पवित्र ईदर कारणे आमार MK TVS हजुआई विभिन्न ग्राहकসকলৰ বাবে विभिन्न अफार লৈ আহিছে আৰু এই অফাৰসমূহ হ'ল প্ৰত্যেকখন বাইক বা স্কুটিত এটাকৈ হেলমেট, এটা সিট কভাৰ আৰু এটাই আকৰ্ষণীয় পুৰস্কাৰ লাভ কৰিব। তাৰ উপৰিও আমাৰ ফাইনেন্সৰ সুবিধা আছে। অতি কম ডাউন পেমেণ্ট আৰু অতি কম সুতৰ হাৰত আপোনালোকৰ স্কুটি বা বাইকখন ক্ৰয় কৰিব পাৰিব। সেয়েহে আপোনালোকে আমাৰ MK TVS হজুৱালৈ আহক, আমাৰ লগত যোগাযোগ কৰক। আৰু যোগাযোগৰ কাৰণে আমি ফোন নম্বৰ দুটি দি দিছোঁ। ফোন নম্বৰটো হ'ল 9954083917 আৰু 9101518116। গতিকে আপোনালোকে আহক আৰু আমাৰ MK TVS হজুৱা আপোনালোকে ভিজিট কৰক। আৰু তাৰ উপৰিও আমাৰ সাৰ্ভিসিংৰ লগতে সকলো পাৰ্টছৰ আমাৰ সুবিধা আছে। গতিকে আপোনালোকে আহক, আহি পেলাই আমাৰ লগত ভিজিট কৰক। ধন্যবাদ। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमी फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमी फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमी दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमी फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।